हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनैबो आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय बे भिडिअआ जाहैबाय सानै हिनजाव सासे हौवा भाइरेल भिडिअ नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथांमोनखौ फारि फारि खोन्थानाय जागोन नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो बिदेसो पार्टि खालामो नामा बायजोआव लामायाव बियार लाबाय रम लाबाय आरो मा हिनजाव सानै लाबाय बिदिसो पार्टि जायो आरो हिनजावसाफोराखौ नायदो बेसे मिनिग्लाबदो बेसे खुसि जादो बिदि पार्टि खालामनानै बबे जायगानि जायगा बिथांमोनालाय नोंथांमोना मिथिगौ नामा बिसोरखौ बे हौवासाखौ मिथिगो आरो बे हिनजावसा सानैखौ मिथिगो नामा बबेनि जानांगौ नोंथांमोना कमेन्टआव खोथा हरदो बिदिखौ मा खालामनांगौ बिदिसो खालामनानै नोंसोरखौ बिमा बिफाया सोलोंदो फेदेरदो फोलावदो बरबावफोर हिनजाव सानैगाथ' नायदो नोंसोर साफा साफा बुरबकसो आइजो माहारिया बिदि जायो नामा सोरबा बिदिबाथ' नोंसोरखौ जोनोम होथ'आमोन बिमा बिफाया नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखौ कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामना हरदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो एसेनोसै लोगोफोर